एक्चुअली बे कमिटियाथ' दादोंमोन दा गोदान कमिटिखौ लानानै दा दिनैनिया मेन माबाया एग्जिकिउटिभ मिटिङाव रायलायनाय जादों एक्स भलन्टियार फर्सफोरा जायफोरा जेबो मोनाखै सरकारनिफ्राय थ' बिथांमोनहा माबा मोनसे मोननांगौ सरकारजों रायलायनांगौ आरो मोनसे जोंहा कनस्टिटिउसनबो दानांगौ गोदान एक्चुअलि मा कारनाव जोङो XBLT खौ दादों जोंनि डिमान्डफोरा मा आरो गभर्नमेन्टआव जोङो ओरै किसुमान रायलायगोन गभर्नमेन्टआबो जाहाथे जोंखौ सहाय खालामो जायफोरा जेबो मोनथाराखै बिसोरनि फेमिलियाबो बहुत माने दा साफारिं जागासिनो दङ किसुमान आरो थैलांबाय किसुमान थैलांबाय गथ' गथायफोराबो जेबो मोनासै थ' मेइनलि बे कारनाव एक्चुअलि बिथांमोनाबो माबायाव आंबो फैदों खोनासंनोनो फैदों आं खेबनै जाबाय बिथांमोननि एग्जिकिउटिभ कमिटियाव माबानाय जास्ट आंबो एसे मिथिनो लुगैदों आंनि साइडनिफ्राय आंबो एसे साजेसन होदों आरो मा खालामबा मोजां जागोन बिथांमोनजों रायलायदों चिफजों रायलायदों चिफआ बुंदोंबोले दे जागोन नोंथांमोननि माबाखौ नोंथांमोननि जि डिमान्ड बाथ्रा बेखौ जोङो इस्तिहाराव लागोन आरो एजेन्ट माबायाव देग्लायनि बे एसेम्बलि इलेक्सनाव लागोन आरो बेनि उनाव बिथांमोनहा माबा मोनसे बिथांमोननि एग्जिकिउटिभ कमिटियाव रायलायनानै बेखौ डिसिसन लागोन आरो जे मा होनो हागोन जों इलेक्सननि उनाव जेसेबां हायो सहाय खालामनो होनानै बिथांमोनहाबो एसे माबा होदों आरो मा होनो कनसेन्ट होदों आरो इमिडियेटलि बथे आरो खेबसे रायलायबावनाय जागोन चिफजों एपइन्टमेन्ट लानो नाजागासिनो दं बहुद जों स्टार्टिङावनो आंबो दङमोन आं बहुत बोसोर बायजोआव दङमोनबाबो आं फैबाय थायो आं बहुत पुराना मानसिखौ लोगो हमफैबाय बेयाव जोंनि ओनसोलावनो जा बास्कायावनो जा चिराङावनो जा फैनानै आं नुयो बिराद गाज्रि अबस्था बिथांमोना एकदम नेग्लेक्टेड बिथांमोना जेबो गैया बिथांमोना इभेन न'आवबो थानो हायाखैमोन बे टाइमाव जि टाइमाव आन्दलन जादोंमोन खिन्थु बिथांमोना एकदम नेग्लेक्टेड आरो जेबो मोनाखै बहुत दुखु जायो थ' बेफोर बाथ्राखौनो बिथांमोना दिनै बयबो बुंदों बे बाथ्राखौनो जों जेबो मोनाखै जोंनो माबा मोनसे नांथारगौ जों डिमान्ड खालामगोन मोना जोंनि बाथ्रा खिन्थु जोंखौ होबथाना सरकारा दानि सरकारा होबथाना जाहाथे डमिनेट खालामनाङा जोंनि डिमान्डखौ जों होगोन जोङो बाय आर्म स्ट्रागल नङा बेयो बाय जोंनि माने राइट फान्डामेन्टेल राइटखौ लानानै जोङो डिमान्ड खालामगोन नट अनलि आसामावल' नङा सेन्ट्रेलाव रायलायहैगोन खेबसे रायलायखांना फैबाय आरो सेन्ट्रेला लिंहरबावदों सेन्ट्रेलाबो माबा मोनसे कनसिडार खालामगासिनो दं बेखिनियानो आरो आसल दिनैनि मिटिंनि थांखिया माखासे रेजुलेसन लानाय जादों बेनिफ्राय मब्ला लोगो हमगोन चिफखौ लोगो हमनानै जोङो माने जोंनि डिमान्डफोरखौ रेजुलेसनखौ बिथांनो होगोन बिथाङाथ' कनसेन्ट होखाबाय अलरेडि स्टाराव थागोन बियो जोंनि बे भलन्टियार फर्स एक्स भलन्टियार फर्सफोरनि डिमान्डआ मेइनलि बेनो आरो जों बिथां माने सेन्ट्रेल कमिटि दाबाय डिस्ट्रिक्ट कमिटि दाबाय दा आनसलिक कमिटि दागासिनो दं आरो गासै एरियायावनो दा बेखौ लानानै मोनसे सेन्ट्रेल इलेक्सननि आगोल नङाबा इलेक्सननि उनाव मोनसे सेन्ट्रेलनि माबा कनभेनसन जागोन आरो चिफखौबो लागोन खिन्थु चिफआ बदे इलेक्सन टाइमाव हानाय नङा बायदि बुंदों बेखायनो डेटआ फिक्स जायाखै आरो